थांगासिनो दा नितायाव थांगासिनो मोनहैसिगोन लोगो माहायल'सो गोजान 2 किल'मिटारसो गोजान ओइ नै दरा गारिया फिसाखौ उनाव नि सिगांथिनिया नैबे आलमिरा बेखौ आनि होनाय बे न'खरनि guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर थ' हाबायाथ' जोबनानै थांबाय लोगोफोर मोजाङैनो थ' इसोरनिसिम बिखौनो आर'ज गाबो जे आबौआ मोजाङै मोजां संसार जाहैनो हाथोंसै आरो थेंक्स गड मोजाङै माने अखाबो हायासै माबो हायासै अमा बेदरफोराबो जि मोजां थोखाबायलै 3.5 कुइन्टेलमोन अमाया माने हाबा खालिनि दिनै आरो मानसि फुथारबावदि दिनै बायपसना माने बिराद मोजां जोब्बाय आरो गासिबो माने एकदम पारफेक्ट जादों गासिबो मानसिफोराबो 2000 माने 2700 बिदि माने जादों आरो एक्सपेक्टेड 3000 खाथि माने जादों बिराद मानसि जादों आयु माने हाबग'नो हाया आरो ना माने मालिकफोरानो बे सेटलायाव ओमफ्राय बे माने गायक रोजाबनायथ' माने गायक रोजाबनो थाखाय बेबस्था खालामनाय जादोंमोन खिन्थु माने गायक रोजाबबानो ओरैबायदि मानसि माने गेदारिं जायोना थ' बेनिखायनो माने खासेल' रोजाब होनानै माने बन्द' खालामनो गोनां जाबाय आरो गायकफोरालाय फैदोंमोन फैनायालाय सिंगारफोरा थ' बिस लोगोफोरथ' जि दिनै देखायनोसै आङो माने दायो माल लांफायसिगोन माल माने मा होनगोन दाय दिनै माने उसुरगाफोरखौ जाय उथैदो फार्निचारफोरखौ दराखोरियानिफ्राय माने लांफायसिगोन थ' बेखौनो एसे देखानोसै ना देखायो थ' बेखौनो एसे थिखांना हरनोसै थ' नै दायो सेफायगासिनो नैफोरखौ एसेबां खस्थ' खालामबाय गथ'फोरा नै बेखौ माने वान देनि थाखाय नै एसेबां खस्थ' बिफाङाव सुनि फोनानै बिनि सायाव आथा होनानै थुला होनानै कालार होनानै नै वान देनि थांबाबो बिराद मोजां जादों आरो नै स्न' बायदि नैनिफ्रावबो हरदोंमोन नै टिकेन फैदो टिकेन ओमफ्राय बोरै नों हाबाखौ मोजां ने इन्जय खालामबायबा इन्जय मा हेडेक आरोलाय आथिं बेखौथ' मोनखायो बेखौथ' हेडेकआथ' आंनाव दोनखायो ओरैबायदि माने मा बुंनो दा थाखायो नै नियाव बोरिया फ्रेम बनायदोंमोन फट' फ्रेम आं नों फट' लानो मोनखायासै आरो ना माने बोरै मोनखायासैनो बनायनायखौ नुबाय फट'खौनो लानो मोनखायासै माने ओरैबायदि निफोराव फट' मोनसे मोनफैखायासै बेफोराव आंहा कापोल्सफोरनि आरो नै दलङाव फट' गैयालै आंहा जास्ट भिडिअ मोननैसो खालामनायानो आरो दा दायो नै सेफायगासिनो नै दायो माबाखौ पेन्देल माने पेन्देलाथ' माबानि जाहैबाय 10नि जाहैबाय 10 हाउस सेफैगोन ओमफ्राय नैबे ओंखाम जानायखौ माने रायजोफोरा बनायदोंमोन ना सेंग्राफोरा थ' दायो सेंग्राफोरा सेफायगासिनो आरो नै आब' हेल' हाबा जाना बोरै मोनखो मोजां नांबाय मोजां ने दे पारफेक्ट बा पारफेक्टआनो हाबा जाना बोरै मोनखो मोजां गासिबो जाजोबदोंबा मोजां दे राजा माय बुंग्रालाय बोरै मोनखो हाबा जानानै बरिया हाबाया बोरै जादों माबाफोर नांबावगौ जादों नामा जायाखै हा जागोनलाय जा नांबावगौ बुंखालाय जा 120 फुटमोन गोलावा ओंखाम जानाया ओमफ्राय 45 फुटस गुवार बेनो माने थोबावाखै आरो ना थ' फिसाबा ओरैबायदि खस्थ' जागौमोन ना आयौ थ' नै दायो सेफायगासिनो खावसे खुलिबाय जन स्पिड पात्तानि गैया आंनि है आंलाय मानो हाबाया बोरै जाखो हाबाखौथ' जेबो असुबिदा गैया मोजाङानो आद्रा मोनदों ना मायासो बुंदो जानायफ्रा दे बेदराबो नांगौ बायदिनो मोनदो सोखाजोबदो माने गांसिन गारनायसो जादों गारनाय बारा जायाखै जादो नङा लानानै खायफाया जानो हायाखै खायफाया माने बिदि जायो माने डाबल होदों ना डाबल होनाया माने सोङि डाबल होनायखाय माने खायफा जानो हायाना तलफोरनि दायो नै दायो सेफायनो गोनां जासिगोन हायै फैदो बे हाबायथ' भिडिअ लानो टाइम मोनासैनो बिराद खस्थ' मोनबाय मोजां थांबाय थांनायालाय बिराद देहाया पाक्का मोनदों ओमफ्राय गासिबोथ' मोजां जाबाय जेबोथ' माबा जायासै ने इसोरनि अननायाव पारफेक्ट जादों आरो ओमफ्राय नै
हाबाबो हायाबाबो खालामना हरबाय आरो ना एसे गोदोरैनो एसे गोदोरैनो थ' दायो नै पेन्देलफोरखौ दायो सेफायलांनाय जासिगोन खामानिफोरा हाग्राफोरासो बोरै नांदो हाबा फैनानै फैग्राफोरासो थ' सोर सोर फैदों नोंथांमोना नायदोंब्ला फैनानै बोरै मोनखो खानाफोरा जानाय लोंनायफोरा बोरै जाखो नोंथांमोना प्लिज अननानै कमेन्ट खालामना गालांबानो जाबाय दै गोजोनलांबानो जाबाय दे दा मा खालामदो दिनै बायफस दङ अमा बुंखाबाय बुंनायालाय अमा मासे दङ दिनै अमा मासे दिनै माने गासैबो खामानि मावनायफोरा जागोन बेजों लोगोसे गामिनि गासैबो माने जागोन आरो थार जुलि नै कापेफोरा फ्रा मैलानि बे ओरैबायदि मानसि जादों माने नैफोराव सौसिनो हायाखै आरो ना मोननै सिगां भिडिअ लानो जायासै लानोबो हायाखै माने ओरैबायदि मानसि समाव आरो बोरै भिडिअ लानो ना आलासि माथो होनो ना बिदि भिडिअ लानो जाबाय थायो जादों नै आमायमोन हेलौ हाबाया बोरै जालांखो मैयानिया बोरिया ना एकदम मोजां ना मोजांनो दे कमप्लेन गैया दे आमाय मोजां ना हाबाया दे हाबाया मैया बोरै जालांखो दे माथो निखौ माने एसे एक्सटेन्ड खालामनाय जादों जाहाथे आसारिफोरा जनो हायोना खुलुनायफोराव माने एसे नियाव माबा दङमोन ना लहा दङमोन माने बिखौ माने बोखारथ'नानै लहाखौ माने लगायदोंमोन हाबानि थाखाय थ' बिखौ सानसेयावनो लगायनानै माने बोखारफिननाय जाबाय आरो साननैनि उनाव थ' निखौ एक्सटेन्ड खालामनाय जाबाय निजानि फंबायमोना बिराद खस्थ' मावगासिनो किरन दे लागिराव दे थ' नै दिनै निखौ बोखारनोसै खैना जनाय औ जिरिना हेलौ ओमफ्राय नै आधा लांबाय ओमफ्राय निखिना थालांबाय माबाफ्रा उसुरगाखौ बर'नि रावाव माबा मोनसे बुंबावो नामा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरनाय माने जोंथि उसुरगा होनना बुङो आरोना गिफ्ट जायखौ माने लाबो खैनानो ना थ' बेखौ माने जोंनि जा उसुरगा होनना बुङो आरो उसुरगा थ' बर'नि रावाव माबाफोर दंबावो नामा गासैखौथ' मिथिजोबा नङा होमबा बुंहरबानो जाबाय दे माने आरो नैफोरखौ दंबावो नेक्स्ट गारि फैनाय लांफैजोबसिगोन गासैखौबो थ' बोरै जाखो हाबाया मैयानिया बरिया ना एनि कमप्लेन no complain ya बोरै जाखो मेन हाबाफोरा हा मोजां ना माबाफोर बेदरफोरखौसो मोजां मोनजासै दे आमदानि ना आयवा जाने दे मोसाखादोलै दे खानांगौ नङा नै रेडि जागासिनो बाय पस्टनि ओंखाम नै सङो ना रेडि दे दिनै अमा मासे दांखादो ना गामि गंसे जाखासै अमा मासे अमा मासे गिरि भाइ दे भाइ लालाय रायजोफोरखौ लालाय सोंलाय Kubi kari, deh. Oma masih nih, sini. Deh, lagau. Beri jaga apa fragmennya? Mudah nih. Masih lebih mana? Nih, songga sini. Video aja, bida. Kubi kari na? Saat ini kari masih benar na. हाबाफोरा बोरै थांखो मिया मोजां थांगो मोजां ने दे जानायफोराथ' बोरै जादों जेबो सिन्था खालामनाङा जानायखौ दे नैबे अमा बिबुजों मटरजों ने मटर बुट बिबु बिगुर आथिं खर' सब पारि आरो जेनेबा मोदोम मोजां दे मोजां ना बुदाबा दिनै दायनि जानोसै रायजोफोरा गामि दा दै बिथाङा जाबाय नितामनिनि बिफा बिराद बरियै सलायनो दादिया ओमफ्राय नै दादि बिराद खस्थ' खालामबायलै दादि थेंक इउ स' माच दादि गासिबो नै जोंनिया नै गामिनि गाहाय बिथांमोननि दैदेननायावनो गामियाव सोलिगासिनो आरो दासान्दि बिराद बरिया गोगोमै ओमफ्राय नै सफायाव लामाया गेजेरावनो नै
दिनैनिफ्राय मोनला ज'नो बरिया सफाया बरिया हार्डबो नङा माने गुरैबो नङा एकदम मिडियाम आरो नै जखाबायलै बिदा सफायाव जखाबाय दे जखाबाय ना माथारलाय थ' नै उसुरगा आधा गारियाव थिखांबाय आरो नै निसा दंबावो आरो ना माने न' गंसे जाखादोंमोन निसा जाखादोंमोन आधा गारियाव थिखांबाय दायो नै बेयाव दङ दिसुं आयना निजा दङ एकदम फुरथि आरो नै निजा खांसि गाहाम काहानि कासनि मा बुङोथाय काहानि खांसि बेजों लोगोसे सब अल एभ्रिथिं इज हियार थ' माबा हिसाबालाय उसुरगा हिसाबालाय बहुत माने मोजां मोनदों होनना बुंनांसिगोन आरो ना न' गंसे जालायनायनि आरो मानसिफोराबो धेमालि नङा 2500नि सायाव मानसि जादों 2500 2600 2700 बिदि मानसि जादों आरो नैलाय जाजाला लिया डाइनिंनि माबाखौ दाब्लाहे oh blanket ada kan ni oh letel ini golden होननानै हानांगौमोन ने 2 crore जागौमोन बियो golden बा माबा सुरियामोननि लाबना सुरियामोननि ना नै ना लगा sabai लगा लोगोफोर बिखिनियानोसैमोन दिनैनि भिडिअआ थ' जि हाय लोगोफोर देखायबाय आं बाहि पस्टआव माने मा जालांखो माने बाहि पस्ट माने जोंदि बाहि पस्ट होनना बुङो नोंथांमोननि मा बुङो लेंगुवेजनि बहुत डिफारेन्स दा जोंनि बड'लेण्डआव जोंदि माने बाहि पस्ट माने हाबानि उनाव जे रान्दिनिफोरखौ जि सोंनाय खामानि जि जाहोनाय ना बेखौ रान्दिनि रायनाय एबा बाहि पस्ट होनना बुंनाय जायो आरोखि थ' बहुत इन्जय खालामबाय
इन्जय नङा माने दुखुबो दङ बेबो हरनाय हिसाबै आरो माथो नङा होमबा हिन्जावसाफोरखौथ' बे लेखानांगोन समाव थ' मोजां मोजां जालांबाय बिनिबो हेपि थ' ओमफ्राय नोंथांमोना बहुत सापर्ट होदों आंखौ हाबानि भिडिअफोराव माने 1.5 लाख साबसक्राइबारबो आंहा लोगोफोर कमप्लिट जाबाय थ' बिनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना थ' ओमफ्राय थाबैनो आरो 2 लाखसिम सहैदों नङा होमबा ओमफ्राय माबा मोनसे आङो गिफ्ट एवे लामसै 1.5 लाख साबसक्राइबार जाबा गिफ्ट एवे लाबोनो सानदोंमोन आं फिसा मोनसे माबा मोनसे एसे दासान्दि बहुत मानि प्रब्लेम जागासिनो हाबानि थाखाय थ' साननैसो उनाव लाबोगोन आरोना जेब्ला एसे माबा जागोन ना थ' नोंथांमोना नेना थाबानो जाबाय थ' लोगोफोर बिगियानसो दिनै भिडिअआ थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै नेक्स्ट माने गाबोन जों थांगासिनो आरो मास खबर लानो बेखौबो एसे देखायनोसै आं भिडिअ देखायना दे थ' लोगोफोर बिगियानसो दिनैनि भिडिअआ थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै